थांनाय 23 जानुवारि खालि सूर्य शर्मा आरो लक्षीराम तुडु मुंनि सानै सुबुंखौ लांखारनानै 60 लाख रां दाबिग्रा गुबै दायनिगिरि रिपन नार्जारिखौ दिनै पुलिसा हमनो हायो। गसाइगाव पुलिसा 16 साननि उनाव हमनो हादों सानै सुबुंखौ लांखारग्रा गुबै दायनिगिरिखौ। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि गोख्रों नाजानायाव आसाम बेंगल सीमायाव थानाय चौधुरी घाट कुसुमबिल गामिनिफ्राय मानसि लांखारग्रा गुबै दायनिगिरिखौ खानो हादों गसाइगाव पुलिसा। लांखारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि सुबुंखौ पुलिसा खानो हाबाय। हमजानाय सुबुंखौ गसाइगाव सराइबिल कुसुमबिल गामिनि 50 बोसोर बैसोनि रिपन नार्जारि होनना सिनायथि होदों पुलिसा। मख'नाय जादोंदि थांनाय 23 जानुवारि खालि सूर्य शर्मा आरो लक्षीराम तुडु सानैखौ खावनानै लांखारदोंमोन। मोसौ बाथोननिफ्राय खावनाय जादोंमोन आरो रायमना हायुङारि पार्कनि मोनसे गोथौ जायगायाव दोनखोमाहैदोंमोन। लांखारग्राफोरा फननि गेजेरजों हगारनायनि थाखाय नखरनि सुबुंफोरनिफ्राय 60 लाख रां दाबि खालामगासिनो दंमोन। गसाइगाव महकुमा पुलिस, सराइबिल आरो श्रीरामपुर पुलिसनि जथायै नाजानायाव 28 जानुवारि खालि 5 साननि उनाव लांखार जानाय सानै सुबुंखौ गोथौ हाग्रा ओनसोलनिफ्राय रैखा खालामनाय जादोंमोन। थेवब्लाबो लांखारग्राफोरनि बेरेखायै अपारेशना जाफुंसाराखैमोन। दिनै 16 साननि उनाव रायमना हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय कुसुमबिल गामिनि रिपन नार्जारिखौ खानो हादों। नाथाय दासिमबो सा6 दायनिगिरिफोरा खारखोमानानै दं होननानै मिथिनो मोनबावदों। लांखारनायाव लोब्बा थानाय गासैबो दायनिगिरिफोरा सोनाब बेंगलाव थाखोमाहैदों होननानै सन्देह खालामदों पुलिस बिफाना। गसाइगावनिफ्राय दानसोरां बसुमतारीनि रिपर्ट NBT लाइभ।